Mukumu TV nai tongnai khapangni takuktai bukuk songno sikang lamchogo tini sangrong salo korbuk Bidhan Sabha achukthai bai khopjak bakmara adhesive leso Cpim BJP Bana Yakarwi 28 Family Day 68 Votar bubagra haikaba Tipra Mothani Bana Romkha ajaga thangui lamchogui kha TTAADC chongmarewo batainai 28 nong constituency Tipra Mothani candidate Boram Gunang Donchen Tripura Ngikapangni takuktai bukuksong naitongdi Mukumu TV फाइमानि बाय जों बरावनो खाबाय खबाय मेला मेला हामबाय मारो आरो जारा दिनै बिजेपि सिपिएम तंनाय राव जों बरावनो कयनाय हायदि जों जत दफानि बागै जों दिनै दफानो माथांनि बागै दिनै बबाग्रानि आइडियोलॉजी बाय जों बाहाख्लायै हानसाख्लायै याफिसेनि बाय जों जारा दिनै हामिया रास्ता हिमि तंनाय दिनै दफानो हानजाया तंनाय जों कयनाय हायदि जों बाहाख्लायलायै जों दिनै दफानि बाय सामोन तंलायनाय दिनै मानथायनो जों मानानै बाय दिनै सानथायनो जों मा सानलायनाय ओमफ्राय गोदान Jai